हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोनांथार खौरां, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ BPF दोलोनिफ्राय हाथीसाराव UPPL दोलो 14 नं चिरां दराव हाबफैदों। बिसायख'थि नङाब्लाबो बिसायख'थिनि थासारि सोमजिदों। चिरां जिल्ला पारापुरान सिमनानि हाथीसार प्राइमारिनि सिङाव गोग्लैनाय 1 नं आइफवालि गामियाव 14 नं चिरां दर ब्लक UPPL दोलोनि बानजायनायाव सा 25 सुबुंफ्रा UPPL दोलोआव ओनसोलनि जौगानायखौ हास्थायना MLA जयन्त बसुमतारीजों आखाइ गोरोबफैदों आरो MLA जयन्त बसुमतारीया गासैखौबो बरायनानै लादों। बे हाबाफारियाव MLA जयन्त बसुमतारीजों लोगोसे बाहागो लादों 14 नं चिरां दुवार UPPL ब्लकनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, चिरां जिल्ला UPPL दोलोनि गाहाय नेतारि अमर सिंह ब्रह्म, 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL नि गाहाय नेतारि निखिल बरगयारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा नुजाथिफैदों। उदालगुरियाव सिखावफोरनि उदखाराव रायजोनि उन्दुनाय गैयै थासारि। बिटिआर गोरोबथानि उनाव गासै बिटिआर ओनसोलावनो गोजोन थासारिनि बार बारनो लादोंमोन। नाथाय हरनि खोमसिया साग्लोबफैयोब्लानो गोबां रायजोनि मेगनाव उन्दुनाय गैया आरो गिथावना जानानै फैदों। बेबायदि थासारियानो सोमजिदों उदालगुरि जिल्लानि दैमाकुसि ओनसोलाव। सानफा एफा निजोम हरनि खाबु लाना सिखावनि उदखारा बांबोगासिनो दंसै। दान मोनसेनि सिगां दैमाकुसि ओनसोलनि गंसे न'निफ्राय गंनै स्कुटि, फानेरनिफ्राय गंसे कार न'निफ्राय खावना लांनायनि उनाव थांनाय 30 आगस्तखालि हरनि 2 रिंगासो समाव दैमाकुसि दारगा सुबा गामिनि राजीव दैमारनि रयेल एनफिल्ड हिमालयान मटरसाइकेलखौ न'निफ्रायनो दुथां सिखावफ्रा खावनानै लाङो। सासे फरेस्ट गार्ड साख्रि मावग्राया 5 लाख रां दाबिना बिजिखौ इनाय अयथासार खालामदों। आइजो माहारिनि सायाव जोथोबखौ लाना इनाय अयथासार खालामनाय थासारिखौ आथिखालाव बांबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो क'क्राझार सहरनि 10 नं वार्ड कटपारानि थागिबि हाग्रा बिफानाव फरेस्ट गार्ड साख्रि मावग्रा सुभाष मण्डल उर्फे पापाया गावनि असे बिजिखौ नोगोद 5 लाख रां दाबिना बिजिखौ इनाय अयथासार खालामदों होनना अजद थिखांदों। राजखान्थिनि गेदेर खौरां। चिरां जिल्लानि काजलगाव मण्डल BJPनि खौरांगिरि मेल। खौरांगिरि मेलाव BJPनि दैदेनगिरिफ्रा BTCआव UPPL BJP आरो JSP जथाय सोरखार खुंदोंब्लाबो समान मोनथाय मोनफुंनो हायाखै होननानै गोख्रों अजद दैखांदों। लोगोसे जथाय सोरखारनि मानखौ फालिनो UPPL आरो प्रमद बर'खौ खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। उदालगुरि माजबाद आदर्शगावनि बिलिफां दैमारि मुंनि लाइमोना गोमानानै दङ। माजबाद ओनसोलनि बाहादुर आदर्शगाव गामिनि अन्दल दैमारिनि फिसाज्ला बिलिफां दैमारिया थांनाय 24 आगस्तनिफ्राय गोमानानै दं। नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बिलिफां दैमारिया शालिमार अमरपट्टी एक्सप्रेस ट्रेनजों गवानिफ्राय गावनि न' फारसे फैबाय थादोंमोन। न' फारसे फैनो होननानै 24 आगस्त ओंखारबोनायनि उनाव दिनैसिम न'सिमबो सौफैनो हायाखै आरो जेबो खौरांबो मोननो हानाय जायाखैसै। बिथाङा गवानि कृष्णा फान कम्पानियाव खामानि मावहैदोंमोन। बेनिखायनो बिलिफां दैमारिखौ बहाबाफोर सोरबाफोर नुसनबायदोंब्ला बिदा सम्बारू दैमारिनि 8992223542 बे स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय दुखुथिया नखरा खावलायहरदों। गोसाइगावनि हाब्रुबिला आसिनि खौरांगिरि मेल। सावथाल हारिनि माखासे मोननांगौ मोनथायखौ लानानै सोरखारनिसिम दाबि दैखांनो थाखाय फैगौ 3 सेप्तेम्बर खाला सानखालि सावथाल फरायसा आफादा क'क्राझार जिल्लायाव मोनसे सुबुं हौवा खुंफुंनो थागथियारि जादोंमोन। नाथाय क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाना बिथोनलाइ होयैखौ लानानै सावथाल फरायसा आफादा दुखु फोरमायदों। लोगोसे बिथोनलाइनि थाखाय आर'ज बिलाइ गथायसेयावबो बिथोनलाइखौ मोनैलाय सावथाल हारिया गावनि हारिनि मोनथायखौ बिनायनिफ्रायबो जानगाराव थानांगौ नामा होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो सरकारनिसिम गोख्रों सोंथि खालामबावो आसुनि गाहाय नेतारि रिमान सरेन बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सोरबां सुबुं मुंख्लं बिहराम बर'नि 81थि जोनोम सानखौ देग्लाय बर' थुनलाइ आफादा उदालगुरि जिल्लानि रौता फोथार गोदानारिनि बिहराम बर' फोथायफुनजि मावथांखिसालि नब्लाङाव मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। हाबाफारि बायदियै बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बेरहोयो आफादनिनो आफादगिरि मानगोनां मुस्रि थरेन बर'आ आरो सोरबां सुबुं मुंख्लं बिहराम बर'नि मुसुखायाव बिबार बावजेनो बिथांनिनो अनजालि बिसि मुर्सिमा ललिता बर'आ। जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै बर' राव थुनलाइ हारिमुनि फारसे सोरबां सुबुं मुंख्लं बिहराम बर'नि बिहोमा आयदाखौ लानानै खुंनाय सावराय मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो मिरु एफसिनि आफादगिरि मुर्सि दिपेन बर'आ। जर'खा आलासि महरै बाहागो लानानै सोरबां सुबुं मुंख्लं बिहराम बर'नि थांना थानाय समाव बर' राव थुनलाइनि फोथाराव बिथांनि बर' हारिनो मावलांनाय हाबाफारिफोर आरो दिनैसिम बिथांनि बिहोमानि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बर' राव बिजोंनि गेजेरजों बर' राव थुनलाइखौ जौगाहोनायनि थांखिया गोजाम मुगानिफ्रायनो जागायबोनाय आरो दिनैसिम बेयो माहारियारि आफादफोरनि थांखि होननानै बे थांखिखौ जिखि थासारियानो फैया मानो
आरो रावजोंबो कमप्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया होननानै रोखायै बुंथि दिपेन बर'आ। हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मिरु आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिटिआरनि एम डक्टर निरुत स्वर्गियारि, दावबायसा बर', UPPL नि पलिटिकेल एडभाइजार डक्टर बेल्लाव के खारजि, उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित दैमारजों लोगोसे जिल्लानि दैदेनगिरिफोर, ओनसोलनि मेलेमजिबि आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङै जाफुंसारो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।